लोगोफोर नोंसोरखौ आंनि इउटुब चेनेलाव फरायनानै लाबाय दा आङो जानायनि होलायबाय बयबो अननानै नायलांदो मटर एवनाय बानलु थफा बानलु बाथोन मामिबो जाबाय बिफाबो जाबाय होमबा जों जानोसै दे जानोसै जानोसै बानलु थफा ओंखामखौ दिनै एसे बुरजा लाबायहाय सबाय ओंख्रि आं बानलु बाथोन आरो बानलु बेखौ जानोसै आं थफाखौ आयदै हा हाथायाबो हाथाया बोरैबा नांबाय थायोहाय ओंखाम जाबाय देरनानैबो लगायना होबावनांगौहाय मानो गैया
बानलु बाथोन सबाय आलु बाथोन आलु भाजा बानलु बाथोन ओमफ्राय मामोनलाय एलान्स भाजा Come on. Okay. Go. आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै नायजोबनानै गालां आरो साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव दे